गुवाहाटी बाथौपुरियाव हासेलायनाय दावराव दावसिनि सायाव बिजनी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खौरां बिबुंसार। गावजों गाव हासेलायनाय दावराव दावसिखौ बिजनी जिल्ला बाथौ गौथुमा लुबैयाखै। गुवाहाटी बाथौपुरियाव बावैसो सिगाङाव जालांनाय हासेलायनाय जाथाय आरो बाथौ गौथुमनि बिबानगिरिनि सायाव गाज्रि आखु बाहायनायखौ लानानै बिजनी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। बिजनी जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मनेस्वर बसुमतारी आरो आफादगिरि उपेन औवारी मोनहा लोगोआव बोसोनगिरि धीरेन बसुमतारी, पमेश बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि बैद्यनाथ बसुमतारीमोनखौ लोगोआव लाफानानै खौरांगिरिनि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव गुवाहाटी प्राइमारि बर' थुनलाइ आफादा जरजलुमै दुलाराय बाथौ गौथुमनि 8 बिघा हाखौ सेनो नाजानाया जोबोद दुखुनांथाव। मानो होनोब्ला बै 8 बिघा हाया आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमनि मुङावनो एलटमेन्ट जाखानाय आरो बेवहाय गुवाहाटी प्राइमारि बर' थुनलाइ आफादा बे आयेनै दावराव दावसि खालामनायखौ सोंखारियो होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं बर' थुनलाइ आफादखौ दुलाराय बाथौ गौथुमा मान होयो मानोना बर' थुनलाइ आफादाबो बर' हारिनि मोनसे गोथार आफाद। नाथाय बेबायदि बाथौ गौथुमनि हाखौ सेनो नाजानाय आरो बाथौ गौथुमनि बिबानगिरिनि सायाव गाज्रि आखु बाहायनायखौ बिजनी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा सोंखारियो होननानै गोख्रों रावजों बुंदों। इंखं टेलिभिजन मिडियानि दारै आङो बिजनी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंहा आथिखालाव जानाय दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटीयाव जिथु हानि बाथ्रा लानानै एसे बेले बेजे जादों बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो नागिरो जे गुवाहाटीयाव जिथु हानि बाथ्रा लानानै एसे बेले बेजे जादों बेखौ खोनानानै जोङो दुखु मोनदों। गुबैयाव बेवहाय बाथौ गौथुम जोनोम जानायनिफ्रायनो जिहेतु बे हाया दासिमबो बिनि आवथायावनो दंबाय थायो बा दुलाराय बाथौ गौथुमानो बेखौ बेवहाय थाबोगासिनो दङ आरो बावैसो बियो सरकारि हिसाबैबो मोनसे एलटमेन्टबो जाहैबाय। दा बेवहायनो गुवाहाटीयाव जिथु खोला गुवाहाटीनि बर' थुनलाइ आफादा बेवहाय मोनसे अजद होदों। बिथांमोना बे जिथु थुनलाइनि खाम्फा मुंख्लं खाम्फा दङ बेवहाय जोंहा दानि आथिखालनि नेहाथारि गणेश दैमारिया बिथांमोनखौ माने बेवहाय हाबहोनायाव एसे बाधा होदों बा बिदिनो खालामहोआखै बिदि खोथा अजद होदों। दा बेखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोनदों। जिहेथु बियो बर' थुनलाइ आफादनि बे खाम्फायाबो बयनिबो बा बर' जाथिनिनोखा आरो जोंनि बे बाथौ गौथुमाबो बयबो बर' हारिनिखा बियो माने जोङो मिलायलायनायनि गेजेराव बा बुजाबुजिनि गेजेराव बे जानायखौ जों लुबैयो। आसा खालामो जाहाथे इयुनाव बर' थुनलाइ आफाद गुवाहाटीनि बर' थुनलाइ आफादा भुल बुजिया बा गौथुमजोंबो मिला मिसा जालायनानै बिथांमोना बेखौ मोनसे जयै मोनसे सुस्रांनायनि लामा लागोन बेखिनिखौनो आङो बुंनानै होनाय जाहैबाय बिजनी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनिफ्राय। गोजोन्थों। जितु गुवाहाटीयाव जितु मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि जितु थानसालि बेयोथ' जों मिथिनायाव गौथुमा जोनोम जानायनिफ्रायनो दङ आरो जों दासिमबो दंबाय थानायखौ जों नुदों आरो इतिमध्य बेयो एलटमेन्टबो जाबाय, सरकारनि एलटमेन्ट जाबाय आरो बे थानसालियाबो बावैनो लुसिगोन बे खौराङाबो जों मोन्दों। दा हिसाबै दा जितु बितर्क जादों बे मुंख्लं खाम्फाखौ लानानै बे जोंनि थाखाय एसे दुर्भाग्यजनक जादों। मुंख्लं खाम्फायाबो जों बर' हारिनि थाखायनो जाबाय मोनसे गोसोखांजाथाव मोनसे खाम्फा जाबाय बे बयनिबो थाखाय। बिदिनो थाथों, जोंहा जेबो आपत्ति गैया जोंनि साननायाव आरो बे मुंख्लं खाम्फा थाथों। ओमफ्राय लोगोसे बहायबो मन्दिराबो जाथों जों बेखौ लुगैदों। माबाफोर मोनसे बेले बेजे सोमजिदोंबा बेखौ सावरायनायनि गेजेरजों जाहाथे सुस्रांलायो जों बेखौ लुगैयो आरो बेखिनियानो।